19,000 BTC टेट पास जानानै दङ। आसाम पार्टनि टेट पास जानाया एखे बोसोराव पास जानाया दिनै साख्रि मोनजोब्बाय। BTC आव टेट पास जानाया मानो साख्रि मोनाखै? बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय मास्टार डिग्री खालामबाय थानाय आरो ग्रेजुएशन खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 होनायनि खोथा दंमोन। नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'आ मा होनो मोनसे सान्थि सुक्ति जाबाय होनदों। सान्थिजों हेपिनेस एन्ड पिसफुला मोननैजों रिलेटेड नङा होमबा? दिनै बिटिसिनि मानसिनाव नों सोंलाय सोरबा हेपि दं नामा? बे सानै साथामसो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गावसोर गारि गुरा बायदों, बिल्डिं न' लुदों, बेजों हेपि फैया नङा होमबा? गामि दफायाव थां दिनै रावबो गोजोननाय गैया। ओंखायनो बिथांमोना जे बुंबाय थादों बिटिआर एकर्डनि उनाव गोजोन फैबाय मिनिंलेस। फरायसाफ्रा गोजोननाय गैया, कन्ट्रेक्टरफ्रा गोजोननाय गैया, रिभलिउसनारि एक्स एन्ड बे सिगनेटारिफ्रा गोजोननाय गैया। थ' गोजोनाव बबाव दं? बिटिआरनि साख्रिखौ लानानै कास्टम बसुमतारी आदाया गोबां खोथा बुंदों आरो बिटिआरनि साख्रिखौ लानानै आगोलनिफ्रायनो जोंनि लाइमोननि गेजेराव बिटिआरनि लाइमोनफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि नुजाबोखादों आरो बिनि सायाव बिथाङा फंनैसो खोथा बुंदों। मा खोथा बुंदों बेखौ भिडिअखौ नायब्ला नोंथांमोना मिथिनानै मोनगोन। 19,000 BTC टेट पास जानानै दङ। आसाम पार्टनि टेट पास जानाया एखे बोसोराव पास जानाया दिनै साख्रि मोनजोब्बाय। BTC आव टेट पास जानाया मानो साख्रि मोनाखै? जे प्रमद बर'आ आरो इउपिपिएलआ सासन खालामनायनि थाखाय साख्रि मोनाखै नङा होमबा? दिनै भेन्सार स्कुला सरकारि जायासै, फोरोंगिरिफ्रा दिनै इउपिपिएलखौ गाज्रि मोनो। दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै, बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनफैबाय। आबादारिफ्रा इउपिपिएलखौ सैला, जोंनि जाय इडुकेटेड यां जेनेरेशन बिथांमोना इउपिपिएलखौ सैला, कन्ट्रेक्टरफोरा इउपिपिएलखौ सैया, बिभिन्न जाति जनगोष्ठीया इउपिपिएलखौ सैया नङा होमबा? राजु नार्जारिया जुदि रायजोजों अनजानाय खामानि मावोब्ला, रायजो राजानि खामानि मावोब्ला मा 50 बोसोरखौनो सासन खालामनो हागोन बिथांमोना। दिनै नाथाय रायजो राजानि मोनसेबो खामानि मावनो हायाखै। आं बुंबाय थायोना नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, प्रमद बर'आ बुंदोंमोन गाव शिफ्ट जानायनि उनाव जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कोटी फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। सासेबो मिडियानो 10 कोटी फैसा होआसै। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय मास्टार डिग्री खालामबाय थानाय आरो ग्रेजुएशन खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 होनायनि खोथा दंमोन। रावबो थाइसेबो मोनासै नङा होमबा? रावबो थाइसेबो मोनासै। 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि खोथा दंमोन। 5 लाख नङा, 3 बोसोर जाबाय प्रमदआ शिफ्ट जानाया, दिनै सासेबो साख्रि मोनासै नङा होमबा? दिनै उल्टा टेट पास जानायखौ आसाम पार्टना साख्रि मोनबाय, बिटिसिना साख्रि मोनासै। बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'आ मा होनो मोनसे सान्थि सुक्ति जाबाय होनदों। सान्थिजों हेपिनेस एन्ड पिसफुला मोननैजों रिलेटेड नङा होमबा? दिनै बिटिसिनि मानसिनाव नों सोंलाय सोरबा हेपि दं नामा? रावबो बुंनाय नङा हेपि, रावबो गैया। BA पास MA पास जानायफ्रा हेपि गैया, गोजोननाय गैया। गोजोननाय गैयाबा सान्थिया बोरै फैगोन? गोजोननायजों सान्थिजों रिलेटेड मिथिबायना? आगदा आथिं आरो आगसि आथिङा जेरै जोंनि थाखाय सासे मानसिनो नांगौ नङा होमबा? पिस एन्ड हेपिनेस। दिनै फोरोंगिरिफ्रा हेपि नङा, आबादारि हेपि नङा, युथआ हेपि नङा। एक्स एनडिएफबि जाय रिभलिउसनारि 34-35 इयार्स हाग्रायाव दङ बिथांमोना दिनै हेपि नङा, दिनै जेल सिङाव दङ बिथांमोना। रिभलिउसनारिफ्रा हेपि नङा, सिगनेटरिफ्रा हेपि नङा, बर' रायजो राजाया हेपि नङा, कन्ट्रेक्टरफ्रा हेपि नङा, MA पास BA पास स्टुडेन्टफ्रा हेपि नङा। पिसफुला बोरै मा अबाव दं? सोर दं पिसआ नङा होमबा? बे सानै साथामसो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गावसोर गारि गुरा बायदों, बिल्डिं न' लुदों, बेजों हेपि फैया। 17 बोसोराव बिपिएफआ मा मावखो? नोंसोर 3 बोसोराव मा मावगोन? एजेन्डाखौ बुंलाय। 17 बोसोरा थांबाय, जा लुनांगौ इउनिभारसिटि लामा दालां लुनांगौ लुलांबाय बिथांमोना। नोंथांमोननि आखायाव मा एजेन्डा दङ? दा इउपिपिएलनाव जेबो निउ एजेन्डा गैया। इउपिपिएलआ लाइमोनफोरखौ लानानै मा एजेन्डा दं नोंथांमोना सों। जे सेंग्रा सिख्लाखौ लानानै मा एजेन्डा दं? बिथांमोनाव जिर'। बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरखौ लानानै मा एजेन्डा दङ? बिथांमोना जिर'। भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ लानानै मा एजेन्डा दं? बिथांमोना जिर'। ओंखायनो बिथांमोना खालि 17 बोसोरखौ रायखांबाय थायो नङा होमबा? दा ओंखायनो नोंजों आंजों मिलायनानै बिटिसिखौ बासायनो नांगोन आरो जों सान्थिखौ जों लाबोनो। सान्थि नांगौब्ला मानसिफोरनि सेहेरायाव खुसि। जोंनि सेंग्रा सिख्ला साख्रि मोननांगोन, न' बां लुनो नांगोन, कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन, बेफारि बानिज्यआ मोजां जानांगोन, लामा दालाङा मोजां जानांगोन, अब्लासो मानसिनि गोसोआव गोजोननाय फैगोन ना। ओंखायनो दिनै बे प्रमद बर' आरो इउपिपिएलआ जे बुंबाय दं गोजोन फैबाय, बे टटेलि फेलार, बे मिनिंलेस बे बिथांमोना बुंनाया। गोबां इम्पर्टेन्ट जाना फैदो साख्रिया दिनैनि समाव बिटिआरआवबो। मानोना बिटिआरनि गोबां बर' सुबुंफोरानो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै गावनि जिउखौ खोमादों, गावनि न'खरखौ बा गावनि संसारखौ दानो थाखाय बा न'खरखौ मा होनदों न'खराव रायजो जानो थाखाय बेफोरबायदि थासारियाव दुखुनि सावगारि नुखाङो। गावजों लोगोसे न'खराबो सिलिंखार जायो बेफोरबायदि जाथायनि गेजेरजों। जियानो जाया मानो भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बरानि।